बे मा कागज बरियासे केमेरायाव मोजाङै खोन्थिना होबानो जाबाय न' जेबोथ' गैया नङा होमबा आरो आं उल्थायखानाबो बेलथायखानाबो खोन्थिखादों नङा होमबा जेबोथ' गैया ओमफ्राय बे मा कागज न' बे कागजखौ आं जुदि बेयाव सोनानै फैसा बानायगोन होनना बुङोब्ला बेथ' फोथायजाथावना नामा बेथ' फोथायजाथावना नङा नङा होमबा जादु होनना बुङोब्ला जों बेखौनो बुजियो आरो माने फोथायजाथावना नङैखौनो फोथायजाथावना खालामनो हमना ला जाथावै खामानिखौ माने जाथावना खालामनाय आरो ना दा आं फार्स्ट बेखौ खोन्थिग्रोनोसै जेबोथ' गैखाया आं बे कागजखौ बेयाव सोनोसै बेवहाय आं मा सोदोंमोन कागज ब्लेंक कागज दा नायदो मा दं बहनजागोन मा जाग्रा मा खालामनो हायो नायनोसै आरो आं ना नै सिम्पोल जेबो गैया दा आं बेयावथ' जेबो गैखायामोन माखौ सावदोंमोन आङो सिम्पोल कागज बेनिफ्रायनो आं बिसिना सावदों नङा होमबा नंगौ नङा बेनिफ्रायनो सावदों जेबोथ' गैखायामोन दा मा जाखो चक्लेट बे जाजायो सिम्पोल चक्लेट गिबियावनो गासै बर' खौरां नायगिरि नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय आलादा रोखोमनि मोनसे जों मोगा मोगि लानो नागिरदों सार बर' बिथाङा सासे मिउजिशियान जादुगर बिथांनिफ्राय जों माखासे गोमोथाव जोङो मिथिनानै लानो नागिरदों गिबियावनो आदानिसिम खुलुमनाय बावहरग्रोबाय मानो होनना बुङोब्ला बेयाव नोंथांमोननि बे जायगायाव लिंहरनानै आंखौ बेखिनि खाबुखौ होनायनि थाखाय आं गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गासै साफ्रोमबो मावथि नोंथांमोनखौ बरायग्रोनाय थाबाय आरो लोगोसेनो गासै नायगिरि रायजो राजानिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरग्रोबाय बिथां जोंसार बर'आव जोङो माखासे खोथाखौ मिथिना लागोन मा मिउजिशियान मा जादुगर दिन्थियो बिनि बागै बिथांनिफ्राय जोङो मिथिनानै लागोन जादुआथ' होनना बुङोब्ला अनेक रोखोमनि थायो नङा होमबा हमना ला खायसेथ' गिदिर जादुगरफोराथ' हमना ला मानसि दानस'नाय मायबा दानस'नाय माने पुरा जाथावै माने फोथायथावै नङा होमबा जादु होनना बुङोब्लाथ' फोथायथावै माबाखौनो खोन्थिनाय नङा होमबा बेनिखायनो गोमोथाव आरो माने फोथायथावै आरो माने एकदम जेनेबा हमना ला नंगौ ना नङा आरो थारमाने हमना ला माने जाथावै खामानिखौ जादुजों माने जाथावनाय रखम खालामनाय जायो आरो माने जायखिजाया जादु होनना बुङोब्लाथ' बेखौनो बुजियो नङा होमबा गासैबो जोंनि रायजो राजाफोरा आरो खायसेयानो जादु होननाय लोगो माने जोंनि बर' रायजो राजाफोरा एसे गुबुन साननायबो फैयो हमना ला एसे माने गुबुन सानो आरो आं बेखौ बारा बुंथ'ला खोमसि फोथायनाय जायखिजाया बेफोरखौ बारा बुंबाय थाथ'ला आङो जादु होनना बुङोब्लाथ' आं दा बारा खोन्थिया ओरैनो मोननैसो खोन्थिनानै गासै नोंथांमोननि बर' खौरांनि जिखिनि अडियेन्स बिथांमोननो आं मोननैसो खोन्थिगोन बाराथ' एसेबां खोन्थिनायाबोथ' सम्भब नङा मानो होनबा समनियाबो बाथ्रा बा खोथा दं समनिबो खोथा दं गिबियावनो आं माने कागज माने लेखा बिलाइ कागज बेनिफ्राय माने फैसा खालामना बानायना खोन्थिनोसै आरो नोंथांमोनाथ' नुखायो हमना ला बेफोर मेजिकखौ जोंनि गिदिर श' इन्डियान गन टेलेन्ट आं बे मेजिकखौ मायाङावबो खोन्थिनाय जादोंमोन आरो आं दा जिथुनिखि खोन्थिनो लादोंबा कागजनिफ्राय फैसा बानायनाय बेखौ माने आं मायाङावबो खोन्थिनाय नुदों आरो दा आं बेखौनो फार्स्ट खोन्थिनोसै आरो आंदो गांसे लेखा बिलाइ दं माने कागज आरो जेबो गैया सिम्पोल चेक खालामना नायनो हागोन नुबाय दे नुबाय ओमफ्राय बेयाव जेबो गैया नोंथांमोना नायनो हागोन बर' खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननै बेयो जाहैबाय कागज ब्लेंक कागज गुफुर बेखौ बिथाङा जोंसार बर' बिथाङा मिउजिकनि गेजेरजों फैसा बानायगोन होननानै बिथाङा बुंदों दा बेयावबोथ' जेबो गैखाया आं उल्थायखाना खोन्थिबाय नङा होमबा जेबोथ' गैया जेबो गैया बे मा कागज बरियासे केमेरायाव मोजाङै खोन्थिना होबानो जाबाय न' जेबोथ' गैया नङा होमबा आरो आं उल्थायखानाबो बेलथायखानाबो खोन्थिखादोंमोन नङा होमबा जेबोथ' गैया ओमफ्राय बे मा कागज न' बे कागजखौ आं जुदि बेयाव सोनानै फैसा बानायगोन होनना बुङोब्ला बेथ' फोथायजाथावना नामा बेथ' फोथायजाथावना नङा होमबा जादु होनना बुङोब्ला जों बेखौनो बुजियो आरो माने फोथायजाथावना नङैखौनो फोथायजाथावना खालामनो हमना ला जाथावै खामानिखौ माने जाथावना खालामनाय आरो ना दा आं फार्स्ट बेखौ खोन्थिग्रोनोसै जेबोथ' गैखाया आं बे कागजखौ बेयाव सोनोसै
बेवहाय आं मा सोदोंमोन कागज कागज ब्लेंक कागज दा नायदो मा दं बहन जागोन बे जोंसार बर' बिथाङा कागजखौ 100 रांनि फैसा बानायबाय बिथाङा दा बेनो आरो बेयो बेयावबो जेबो गैला दानि आं मा सोदोंमोन बेवहाय कागज नाथाय कागजनिफ्राय दा मा जाखो फैसा 100 रांनि फैसा जादों आरो 100 रांनि फैसा जादों 100 रांनि फैसा आसुरित गोमोथाव नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं दा बेखौ दोनथ'बाय नेक्स्ट मोनसेसो खोन्थिबावनोसै दा आङो कागज सावनानै जिथुनिखि मानसिफ्राथ' माने जादुगरफ्राथ' गुबुन गुबुन दिहुनो नङा होमबा सोरबा फायरेव मायबा मायबि हा बुहुद माने जोबोर दिहुनो माने आं जोबोर गोजाननिफ्राय फैबाय माने एसे उखैनायबो मोनदों आरोना आंनिया खुलुमबाय गिबि गिबियावनो आंनि मुङा जोंसार बर' ओमफ्राय आंना डिस्ट्रिक्टआथ' बाक्सायानो जाहैबाय ओमफ्राय गामिया ओरैनो एरिया बागानपारा गोलैयो ओमफ्राय गामिया गेरुवा बेनो आरो नोंथांनि मिउजिशियानखौ दिन्थिबावनाय मा दिन्थिबावनाय दा आं बेखौनो खोन्थिनो सानदों जे मोनसे सिम्पोल कागज हा बेखौ सावनानै माने आं एसे जाग्रा मा खालामनो हायो जाग्रा मुवा माने ना गुबुनाथ' गुबुन गुबुन दिन्थियो हमना ला फायरेव बुनु दिहुनना खोन्थियो नाथाय आं दिनै एसे गुबुन खोन्थिनो सानदों माने एसे जाग्रा एसे गोजाननिफ्राय फैनानै माने एसे उखैनायबो मोनदों बेनिखायनो एसे जाग्राखौनो बानायना खोन्थिनोसै आं न' कागजखौ सावनानै अके बिथाङा कागजखौनो मोनसे जाग्रा जिनिस बानायनो नागिरदों नुनो मोनगासिनो दं बिथां जोंसार बर'आ माखासे मिउजिशियाननि गेजेरजों बिथाङा बायदि बायदि दिन्थिगासिनो दा बेथ' एकदम नर्मेल कागज नङा होमबा जेबोथ' गैया जेबो नर्मेल कागज सिम्पोल कागज आरो एसे चेक खालामनानै नर्मेल कागज बेयाव जेबो गैया बिथाङा बेखौ जाग्रा बानायगोन होननानै फोरमायदों दा बेखौ आङो सावनानै एसे मा जाग्रा मा खालामनो हायो नायनोसै आरो आं ना नाय सिम्पोल जेबो गैया दा आं बेयावथ' जेबो गैखायामोन माखौ सावदोंमोन आङो सिम्पोल कागज बेनिफ्रायनो आं बिसिना सावदों नङा होमबा नंगौ नङा बेनिफ्रायनो सावदों जेबोथ' गैखायामोन दा मा जाखो चक्लेट बे जाजायो सिम्पोल चक्लेट बिथांमोना फोथायाबा आं जानाबो खोन्थिनो हायो जाजायो बे सिम्पोल एकदम आदायाबो जाजागोन जाजायो बे जोबोद गोमोथाव बिथां जोंसार बर'आ जोबोद गोमोथाव बानायदों दा आरो जोबोद गोमोथाव बियो मा फोरमायदों बेयो आंनिबाथ' जोंनि रायजो राजाफोरा माने बेफोरखौ नुयोब्ला बा माने गुबुन हमना ला फायरेव माबा माबि बेफोरबायदि अर सावनानै खोन्थिनाय नुयोबा खोमसि फोथायो नाथाय बेफोरबायदि खोमसि फोथायनो लागा जेबो नङा बे जाबाय दानि मुगायाव माने मोनसे एकदम दानि मुगायाथ' माने दानि जुगा साइन्सनि जुग नङा होमबा बेफोर मोनसे साइन्सनि दारा जायो आरो मोनसे कर्स लाबानो जों बेफोरखौ गासैखौबो थारमाने हाजोबो बेनिखायनो जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबायदि जादुगर बा बेफोरबायदि मेजिसियान आं सानो ओंखारदोंब्लाबो एसां इदि ओंखारनो हायाखै नङा होमबा बेनिखायनो साफा जोंबो बर'नि गेजेराव बेफोरबायदि मेजिसियान जानांगौ बा जोंनि बेफोर मेजिकनि दाराबो जोङो जोंनि बर' हारिखौ जों सिनायथि होनो हायो नङा होमबा जों बेफोरबायदिनो जों जुदि मोजाङै जौगा थांनो हायोबा जों सानसे नङा सानसे जोंनि बड'लेण्ड गट टेलेन्टआनो जा बा इण्डियान गट टेलेन्टफोर बायदि प्रग्रामफोरावबो जों खोन्थिनाय जायो गिदिर प्रग्रामफोराव बेफोरावबो जों जाहाथे सानसे नङा सानसे बायचान्स जों हाबफ्लाङो बा थांनो मोनफ्लाङोबा जों जौगाफ्लाङो अब्लानिया जोंनि बर' हारिया बेजोंनो सिनायजागोन नङा होमबा जोंनो जेने मोसानाय रोजाबनाय बेफोरबायदि गासै माने जोंनि कालसार बेफोर कालसारजों जों बर' हारिखौ सिनायथि होनो हायो बेफोरबायदिनो थिग बेफोरबायदि जों माबादोबो एसे जोंनि बर' हारिखौ सिनायथि होनो हायो आरो जिहेतु बिथाङा बे मिउजिशियान बे जादुगरखौ बबेयाव लानानै दिनैसिम बिथाङा रोंनाय बेखौ फोरमायनाय आङो बेखौथ' 2020 लादोंमोन कर्सखौ फार्स्ट स्टार्टिं माने लास्ट अक्ट'बर नभेम्बरसोनिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन आरो आङो ओमफ्राय खालामै दा माने एसे गेप जाथ'ना दं एसे खायसे उसुबिदानि थाखाय गेप जाथ'ना दं
दाथ' ओरैनो जोंना जुगाथ' साइन्सनि जुग जों दा अनलाइनजोंबो क्लासखौ लानो हायो बुहुत इजि आरोना क्लास खालामनो थाखाय खिन्थु थेवब्लाबो आङो एसे खायसे उसुबिदानि थाखाय एसे दोनथ'नाय जादों आरो माने जितु नोंथाङा बेसेबांसो बोसोर लादोंमोन बे कर्सखौ बेखौथ' आं 1 इयार्ससो लानाय थांदो 1 इयार्स ओमफ्राय आरो बे जुदि नों कर्सखौ लानानै जुदि एसे नों जुदि हायोब्ला माने नों निजिनि केपासिटि निजिनि माबाजोंनो नों माने मोनसे सुजुलांबाय थानो हायो बा मोनसे नोङो आइटेम खालामलांनो हायो आरो बेनोखि जिहेतु नोंथाङा बे कर्सखौ लाबाय बे कर्स लानायनि आन्दोआव नोंथाङा थांना थानायनि माबा मोनसे राहा लामा बहननो हागोन निस्सय जों गासैबो बर' रायजो राजाफोरा जुदि अनसायोब्ला गासैबो जुदि खौसे जानानै जों बर' हारिखौबो जुदि नायफिनोब्ला मानो होनना बुङोब्ला गुबुन हारि आं जोंनि माने गुबुन स्टेटनि गुबुन हारिफोरखौथ' आं बेफोरबायदि मिउजिशियान बा मिउजिक दिन्थिनानै सोलिना थानाय बुहुत गिदिर फेमास मानसिबो नुदों बा जोंनि इण्डियान गट टेलेन्टफोरावबो बेफोरावबो मिउजिक श'आवबो आं नुदों निस्सय जोंनि बर' रायजो राजाफोराबो जुदि अनसायोबा सापर्ट खालामोबा निस्सय हागोनखौ आं मिजिंथियो नाथाय बेफोरबायदि जुदि दिन्थियोबा माखासे बिदिनो बर' हारियाव खोमसि फोथायनायबो जों नुनो मोनो नाथाय बेफोरनि सायाव नायगिरिफोरनिसिम माबा मोनसे खावलायहरगोन नामा आं बेखौनो खावलायनो सानदों आरो खोमसि फोथायनाय होनना बुङोब्ला थारमाने दानि जुगाव थानो नांला मानो होनना बुङोब्ला दानि जुगा जाबाय बुहुत माने गोजौथि आवगायलांबाय दानि जुगाव नङा होमबा सिगांनि बायदिथ' जुगाथ' गैला दा नङा होमबा दा जाबाय साइन्सनि जुग नङा बेनिखायनो दानि जुगाव बेफोरबायदि खोमसि फोथायनायखौ लायालासिनो जोङो माबा मोनसे माबाखौ जों फकास खालामनानै जाहाथे एसे गोजौआव मोजाङै दैथायहरनो हायो बेखौ जाहाथे जों सिनायथि होनो हायो बेखौ जाहाथे जों बर' हारिनि गेजेराव सासे मोजां जाफुंसार मिउजिशियान खालामनो हायो बेफोरबायदि जाहाथे साफ्रोमबो बर' बा जोंनि रायजो राजाफोरा नोजोर होनानै सापर्ट खालामोबा होमब्ला निस्सय जोंबो बर' हारिफोरा आंजों लोगोसेनो बर' हारियाबो एसे सिनायजागोन नङा होमबा बेखौनो सानदों आरो जिहेतु बिथांनाव आरो जों गोबां मिथिनो लागा दं आरो गोबां मिथिबावगोन बिथांनिफ्राय जिहेतु माखासे समाव बाजारफोरावबो जों बिदिनो मानसिखौ दानस'नाय मानाय बिदि मोनसे मिउजिक दिन्थिनायखौ जों नुनो मोनो नाथाय नोंथाङाबो बेफोरबायदिखौ हागोन नामा इजि मिउजिक होनना बुङोबा मिउजिकआ एकदम नों जुदि रोंखाङोब्ला माने नों जुदि रोङोब्ला नों जुदि नोंनि माथाखौ नोंनि दिमागखौ नोंनि माबाखौ बाहायोब्ला सिम्पोल जेबो नङा जों दा जेरै खोन्थिदो बिदिनो सिम्पोल नाथाय एसे राङारि माने जोबोद माने बेयाव एसे खम जायो ओमफ्राय बेयाव खरसाया माने एसे बुरजा जायो आरो बेनिखायनो आङो एसेबां सायावलागै दावगानो हाथ'वाखै निस्सय जोंनि रायजो राजाफोरनि जुदि अनसायनाय मोनोब्ला हेफाजाब मोनोब्ला होमब्ला आं निस्सय दावगालांगोनखौ मिजिंथिदों आंबो सानसे बेफोरबायदि गिदिर मिउजिशियानफोर बायदि मिउजिक खोन्थिनानै जोंनि बर' हारिनि मुंखौ बर' हारिखौ एसे गोजौआव लांनो हागोन होननानै मिजिंथिदों आरो रायजो राजाफोरनिसिम नोंथाङा माबा मोनसे खावलायहरगोन नामा रायजो राजाफोरनिसिमथ' मा खावलायबावनो जिथुनाखि फैबाय थानाय रंजालि बैसागु बे रंजालि बैसागुआव गुबुन जायगायाव गुबुन रोखोमनि बा बैसागोनि प्रग्राम जायो नङा होमबा बेफोर प्रग्रामाव जुदि सोरबाफोर मिउजिक प्रग्राम बा मिउजिक श' बा स्टेज पारफरमेन्सनि थाखाय जुदि आंनि मिउजिकखौ थारैनो रियेलाव नायनो लुगैदोंबा बा आंखौ एसे अननानै नोंथांमोना नोंथांमोननि प्रग्रामाव नोंथांमोननि गामि नोंथांमोननि माबा जिथुनाखि बैसागो प्रग्राम बैसागोल' नङा जायखिजाया प्रग्रामानो जाया मानो बेफोरबायदि प्रग्रामाव नोंथांमोना लिंहरजागोन लिंहरनानै आंनि मिउजिक श'खौ नायजागोन बेनो आरो जोंसार बर'आ खावलायदों दि फैनो गोनां रंजालि बैसागु बेयावबो जुदि सोरबा स्टेजआव जुदि माबा मोनसे मिउजिक बायदिसिना दिन्थिनो थाखाय जुदि सोरबा जुदि हांख्राय हरोबा हायाव कन्टेक्ट नाम्बार होनाय दङ जानबुं नाम्बार बेवहाय कल खालामनानै नोंथांमोना बिनि माखासे मिउजिकफोरखौ दिन्थिनो थाखाय बिथाङा थांगोन होनना बुंदों नोंथांमोननो नांगौ जायोबा बे गाहायनि कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामनो हागोन आथिखालनि बिटिआर सरकारनिसिम माबा मोनसे नोंथाङा खावलायनो गोनां थागोन खावलायनो गोनां थायो मानो होनना बुङोब्ला एसे जोंनाबो फाइनान्सियेल एसे प्रब्लेम जायो नालाय बेनिखायनो जुदि जोंनि दानि जिथुनाखि बिटिआरनि सरकार बा जोंनि बिटिआरनि जिथुनाखि चिफ जायखिजाया जोंनि बिटिआर सरकारनि गेजेरसिम बेखौनो आं फोरमायहरनो सानदों जुदि नोंथांमोना हायोब्ला एसे आंनो अनसुंथाइ होयोब्ला एसे आंबो माने जौगानायाव एसे हेफाजाब जागोन आरो लोगोसेनो जौगानायजों लोगोसेनो जोंनि गोजौ सोलोंथाइबो लाबावनो हायो ओमफ्राय जास्ट जोंनि जिथुनाखि सोलोंथाइयाथ' थाखाबाय सोलोंथाइखौथ' लाखानांगोन नङा होमबा ओमफ्राय आरो जास्ट जिथुनाखि बिदिनो बायदिसिना माने गिदिर आइटेम बानायनो थाखाय बा गिदिर माबा बानायनो थाखाय माने एसे खरसा जायो आरोना हमना ला जेने मानसि दानस'नाय बा
बायदिसिना मानसि सुथारनाय मानसि खोमानाय मानसि बिर होनाय बायदिसिना नङा होमबा बा मानसिखौ मावजि बानायनाय मानसिखौ सैमा बानायनाय मानसिखौ गाइड खालामनाय बेफोरबायदि गिदिर गिदिर आइटेम बानायनो थाखाय माने जोबोर राङारि अनसुंथाइ माने अनसुंथाइखौथ' माने नांगौ जायो माने एसे खरसा जायो बेनिखायनो जुदि जोंनि बिटिआर सरकारा जुदि हायोब्ला माने आं एसे अनसुंथाइ हरगोन होननानै माने आसा खालामदों आरो मानो होनना बुङोब्ला जाहाथे आं जोंनि बर' हारिखौबो बेजों सिनायथि होनायजों लोगोसे जोंनि जिथुनाखि बड'लेण्ड जे बड'लेण्डनि जोंनि बिटिआर जिथुनाखि बड'लेण्ड हारिनि जिथुनाखि बर' रायजो राजाफोर बिसोरनि माने सिनायथिखौ एसे जाहाथे गोजौसिम लांनो हायो बेनि थाखाय माने जोंनि बिटिआरनि सरकारनिसिम आङो गुरैयै खावलायहरनाय थायो बायदि माने राङारि अनसुंथाइ जुदि हायोब्ला एसे आंखौ नायफिनदो नङा होमबा बेनो आरो मोसानाय रोजाबनाय बायदिसिना जिथुनाखि कालसार बेफोरखौ जेरै अनसायो नोंथांमोनाबो बेखौ जाहाथे समानै अनसायनानै एसे गोजौसिन लांगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय आरो नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय मानो होनना बुंबा नोंथांमोना आंखौ बेखिनिसिम लिंहरनानै बा नोंथांमोना आंखौ लिंहरनानै बेखिनि खाबुखौ होनायनि थाखाय बा गासै रायजो राजानिसिम आंखौ बेखिनि माने खौरांखौ फोसावनो थाखाय सुबिदा होनायनि थाखाय आंबो नोंथांमोननिसिम माने रोजा रोजा साबायखर थाहरबाय बर' खौरांनि दिनै बे मोगा मोगि लानाय हाबाफारिखौ जोङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय